semuanya nama berapa? Jangan lima. Sini nama deh. Khobrol. Sekian nama khobrol.
बाजारखौ गालांनो मोननाय नङा अहायै बिनो खामसासो मोनखोना बेलखिसो मोनखोब्रा नोंसोरलाय दामा सिगिनाय मा लथं फथंलाय दे दामनो होआबा होआ दुखु मोनग्रा दामना होनायावबो साला दे आंनो फा राजपुत्रलै आङो सथिजों मानि खेराइ जोबथा आंनो गय फाथै लाबो नों जोबनायनि खेराइखौ गय जरासे फारसे दे आं फिसाखौ फिसाफोर ग्राफ्रालाय मैथा खावब्ला जाथारासै आबौ दै सानसे सारनांगोन खोमा ओरैजाय दै सानसे सारनांगोन ना ओइयाव दै सानसे सारनांगोन मा बारदोंलाय मैथा खावब्ला दा बुंबा थख्रबनो मैथा खावब्ला गोजासिन खोमा नंबायलां गोसोम सोबाग्राखौ नै ओरैजाय होफै ओरैजाय सोलायलै सोलाय जायखिजाया बिदिजों जाया बे रंथामसा नङा गावनि आखायाव होनांगोन बे आलियाव होनांगौ नै ओरैजायसो ओरैजाय खेराइ बिदायनि सथिजों मानि फिसानाव खेराइया खांसिगोनलै खेराइखौ खुंनानै सथिजों मानि नामै बिदाय होनाय नालाय सनासियाबो लेखाथोंसै सनासि साबैसेनाव सनासिया गाखोयोलै सनसिबो जाथोंसै सनासिबो जाथोंसै मोनसिबो जाथोंसै दे दे मालाय खुंदों आरोलै नोंहा राजपुत्रफ्रा फालाफोर दे फालि लाबो आंनो फालि जुथि गैया साला फुला रायजाखो रायजानोसो गारगोन देलै आंना रागा जोंबा मोजाङै खस्थ' खालामनानै जालालै दामना हो गारिखौ एसे सैजानो थिनदोंलै
Nah, dah muzang tu mulai. गैला सासे हाला खुलुमबाय दामनायखौ मोजां खोना हो अद्रायदों अद्रायदों जायाखै साहालाबो गुदिखौ सेकलाबो गुसु हरदो ओइ सुगाना बारा गाल खालामा
축구리랑 도시장식이야. 친구가 흔한 장면. बोरोलै दा आं फैयाबा खेरायानो बबा बबि जायो होननानै आं गैथारला आं नोंखौ एम्फौ राजालै मा खालामनो बिदिनोसै गाहाय गाहाय दामग्रा देग्रा थानो गैया नालाय नंखायनो हनै सासेखौ बिरखिसै दे खालामथ'नाब्रा
जोबनोसै माखाखौ थुथ'नांला नों जोबनोसै माखाखौ थुथ'नांला दानिया होखांबाय थुनांला एबार बै बिबारखौ सुनायखौ नांगौ सुनाङा एबार बेयावबो होनांला सुनायखौ होनायाव जर थुनाङा आरो जानो थुनाङामोन थुवाखै ओइ आखायाव थुखायाखै आं इ माखायाव थुवाखै बै जायाखै बै माखाया दङ बस'नाया बैसो बै मोनसे ओइ मोनसे बेबो ओइनो गोलैना दङ नैबे मोनसेया ओहो बारदैसो माथो बारदो नैबे इ माखाया दंजोबो जायाखै नैबे माखाया मोनथामबो जायाखै Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ